जतन सजना काहाम कैसा बेलायखन आर्जन साख्लायमुं खाजानि जेनि दाखोफ्राय बुखौ त्रिपुरा मथानि जतवारि आश्रमनो नरक जतन सैमानो थानाय 12 तारिख तिनि एडिसि चौमारिनि यागुलो 17 तारिख लेखामुंखा अली लेखामुंनि पाइमानि उक्लगो जों नुखा चिनि त्रिपुरासा बीजेपी खायनेराव गोबां मानाव खुलियाखै आगरतला याखा विशेषकै भगत सिंह रगबरनो थांमारक नगौ जे बरकनि कुनु नक सबाय जायगा बंनो केबो हय हाय नि सानायबो करै बरबो जों हायकेनो नगो तंबायो जतनो काम खायनो किन्तु तिनि कैसा नुकजाखा सरकारनि कैसा आरो कागज सबके चिनि मोस्ट अर्जेंट होनाय चिनि ब्लक रगो तहसिल ऑफिस रगो डीसी ऑफिस रगो जे 34 जना बीजेपी सामुं तांनाय रगनि न को सबायबाय क्या बरक तंनानि जानानि न कुरिका हनिनाय बरक कैसा फल्स बरक लिस्ट रेखा भगत सिंह तंगै आबनो इनक्वायरि खालायदिनै डीएम एसडीएम रक ऑर्डर जाखा तिनी और अकक साथै क्लायो खाना जेतु इनक्वायरि नाय तिनी हरगो बरक बरक निजिनि नक सबायै मानो निजि नक न सबायै बरकउ जे फायदाउ रां मानानि बागै अमाय रख्लायमा नक तिनी नुखना चेलिखलानि गथना बक्सनगरनि एमएलए तफजल ब निजी एमएलए निजी फायै खरकसे बीजेपी नक सबायै आबनो फटो बुई मुख्यमंत्री न आरो क्लांनानि बागै बरक टाइम टू मिलायजाक যখন এলাকানে বরক সাইমাंका बिनि नक सबाय जायगायाव न स्वयं एमएलए थाङै যখন सबायका आबनि परे गोबां फटो टटो बुइना रेखा यागुलो मंत्री अकरा मानिक साहा थांलिया जेन तो माने जतरो नाटक अम कोन मते यातै ताई चिनो बीजेपी दाखक जोना कयना मुसुगु नर बुझे यावनो बुझागो नक सबायानो सबाय जागो म हाइकेनो न जुदि ताता सय जोंनो दुनाम खायखाय किन्तु जों मनंनि बिरुद्धे थानाव केस रेना बाय दंनाय एलाकाओ शांति तागो तंख लेखा बायमानि परे टुकटाक आसे कतर कोन गथनाया जों पूरा एलाका गुरिवै कोनो बीजेपी बांथुं सीपीएम बांथुं आईपीएफ केबोबाय केबनो बुतो खादिनै जों वाइरि वाइ जों साइतंगो तागो साइतंगो आउन बागै आरताय कोनो मुंसांनानि करै बनि बागै जत्तो एलाकानि बरनो साबधान ओ बरक तिनि हर थांगै निजिनि नक रक बरक सबाय मानो हामबाय।